खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ नगावआव गिख्रंथाव अर खामनायजों उन्दै गथ'सानि जिउ खहा, 2 जोखोम। नगावनि कलियाबरनि बरघुलिनि गंसे न'आव ओंखाम संग्रानि अर खामनायनि जाहोनाव 3 दाननि गथ'नि जिउ गोमायो। सासे गथ'जों लोगोसे गुबुन 2 जोखोम जायो आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ दिल्ली मस्जिदनि साखाथियाव सिफायनाय समाव पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैनाय, 5 जोखोम। दिल्ली गोजौ बिजिरसालिनि बिथोन बादियै मावख'गिरिफोरा तुर्कमान गेटआव थानाय सैयद फैज इलाही मस्जिदनि साखाथियाव थानाय ओनसोलाव सिफायनायनि हाबाफारि लायो। दिल्लीनि रामलीला मैदाननि मस्जिदनि साखाथियाव बुधबारखालि फुङाव आयेन बेरेखायै गाग्लोबनायनि बेरेखा सोमावसारनाया हिंसायारि जालांनायाव खमैबो 5 पुलिस अफिसारफोरा जोखोम जायो। दिल्ली गोजौ बिजिरसालिनि बिथोन बादियै दिल्ली नोगोर निगम (एमसीडी)नि सा 300सो मावख'गिरि आरो मावथिफोरा तुर्कमान गेटनि सैयद फैज इलाही मस्जिद आरो गोथैसालिनि साखाथियाव थानाय हाखौ सिफायनायनि हाबाफारि लानाय समावनो बे दाङाबाजिया जागायदों। बेयाव मोनसे बेंक्वेट हल आरो गंसे डिस्पेन्सारि दंमोन, जायखौ सिफायनाय जाबाय। सुबुंफोरा जेबो असुबिदानि मोगा-मोगि जाया बेखौ नोजोर होनानै अपारेशनखौ हरनि समाव खालामनाय जादोंमोन होनना गोजौ थाखोनि पुलिस अफिसार नितिन वल्सन बिथाङा बुङो। पुलिसआ बुङो दि बिसोर 5 दायनिगिरिफोरखौ हमबाय आरो 100निबो बांसिन भिडिअ'नि गेजेरजों गुबुनफोरखौ सिनायथिनो होगासिनो दं। मावख'गिरिफोरा ओनसोलाव मोनथाय गैयै दाथायफोरखौ बोखारनो थाखाय फ्राय 30 बुलडजार आरो 50 डाम्प ट्राक लाबोदोंमोन। बे दखल खालामनायाव लामानि माखासे बाहागो, फुटपाथ, जुलिनि हल, पार्किं एरिया आरो मोनसे गावारि डायग्नोस्टिक सेन्टार दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ बेंगलुरुनि 16थि थालानिफ्राय गोग्लैना 26 बोसोर बैसोनि इन्जिनियारआ जिउ गोमायो। बिथाङा इउर'पआव इलेक्ट्रनिक इन्जिनियारिं फरायदोंमोन आरो बावैसो सिगां भारतआव फैफिननानै खामानि मावनो लादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला निक्षेप मुंनि सुबुङा माखासे साननिफ्रायनो हसरघट्टानि गौड़ीय मठआव थादोंमोन आरो बुधबारखालि बेंगलुरुनि चेट्टीहल्लीआव प्रिन्स टाउन एपार्टमेन्टआव गावनि बिमा-बिफा किशोर आरो जयश्रीनि न'आव थादोंमोन। बाग्लागुन्थे पुलिस थानानि मावख'गिरिफोरा जाथाय जायगायाव थांनानै रिपर्ट थिसनदों। मावख'आरिफोरा बुंदों दि बिथांमोनहा थैनायनि थासारिखौ नायबिजिरगासिनो दं आरो निक्षेपनि बिफाया बिथांमोनखौ खोन्थादों दि बिथाङा गोबां बोसोरनिफ्रायनो सिज'फ्रेनियाजों भुगिनांगासिनो दंमोन। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय भिक्ट'रिया हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ पुलिसनि गुलि गावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। आसामनि शिबसागर जिल्लायाव पुलिसनि गुलि गावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो, जेराव बिथाङा डेम' ओनसोलाव पुलिस हान्जाखौ मासुजों हुमखि होदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंखौ रन्जित पान्डब होननानै सिनायथिनाय जादों, जाय मंगलबारखालि जौ फेनानै नसुंसेनि सुबुंफोरखौ गाग्लोबदों आरो जायगायाव गिखांनाय सोमजिहोदों। डेम' महकुमा पुलिस अफिसार एसडिपिअ हिरेन कुमार देखा बिथाङा बुङो दि पान्डबा गिबियावनो गावनि नसुंसेनि मार्टिन पान्डब आरो बिसि गीता पान्डबखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों, जेराव सानैबो गोब्राबै जोखोम जादों। जायगानि सुबुंफोरा लोगो लोगो बिसि-फिसायखौ फाहामसालियाव थिसनो। जेब्ला जोंनि पुलिस हान्जाया जाथायथिलियाव सौहैयो अब्ला जों बिथांखौ सिखाजों मानसिफोरखौ होसोबाय थानाय नुनो मोन्दोंमोन। डक्टरा बुङो दि गीतानि हालोदआ मोजाङाव फैबाय नाथाय मार्टिना गोब्राब हालोदाव दं। जों बिथांखौ बुजायनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा जेबो फिननाय होआखै। खावसे घन्टासो नेनायनि उनाव पुलिसआ मोननै वार्निं गुलि गावदोंमोन। जेब्ला बेबो बिथांखौ होबथानो हायाखै अब्ला जों बिथांनि आथिंखौ नोजोर होनानै गुलि गावदोंमोन होनना देखा बिथाङा बुङो। गुलि गावनायाव पान्डबा जखम जानायनि उनाव पुलिसआ बुङो दि थाबैनो एम्बुलेन्सनि राहा खालामनो हायाखै आरो बिथांखौ पुलिसनि गारियाव लानानै देहा फाहामसालिसिम लांनाय जायो, नाथाय सौहैनाय लोगो लोगो बिथांखौ थैबाय होनना फोसावनाय जादों। गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरा बुङो दि ओनसोलनि थासारिया दा कन्ट्रलाव दं आरो मानगोनां नेम खान्थि बादियै गुलि गावनायनि जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनाय जागोन।
गुबुन मोनसे खौराङाव दङ हाइलाकान्दि बिजिरसालियाव बमानि हुमखि, पुलिसआ नागिरनायनि खामानिखौ जागायदों। बे हुमखि इमेलखौ गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेट (CJM) आरो जिल्ला बिजिरगिरिनि मावख'आरि इमेल एकाउन्टआव दैथायहरनाय जादों। इमेलनि बायदिब्ला दुथां सुबुंफोरा बिजिरसालिनि लांगोना सिङाव गंथाम बमा दोनदों। इमेल मोननायनि दान्दिसे उनावनो जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनाय जायो। बेनि उनाव पुलिसनि हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो बिजिरसालिनि सिङाव आरो बेनि खाथि-खाला मोजाङै सिग्रोमो। खौरां मोन्नाय बादिब्ला रैखाथि गोहोखौ गोख्रों खालामनाय जादों आरो सांग्रांथि महरै बिजिरसालिनि लांगोना सिङाव मानसिफोरनि हाबनायखौ होबथानाय जादों। रैखाथिखौ थि खालामनो थाखाय बमा होबथाग्रा आरो रैखाथि हानजाफोरा नायबिजिरगासिनो दं। जेबो बेरफ्रुग्रा मुवा मोननाय जायाखै। इमेलनि फुंखाखौ नागिरना आरो सिगिनायखौ रोखा खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ BTCआ सिबिथाइ जगायनायनि थाखाय सानै MCLAखौ बिफानारि बिबान होयो। रायजो-राजाफोरनो गोरलैयै सिबिथाइ होनो थाखाय नाग्रिजुलि ST नङै बियाबनि MCLA लक्की दासखौ ना फिसिनाय, आदार, नोगोरारि जगायथाय आरो कनजुमार एफेयारनि बिबानाव थिसननाय जादों। फारसेथिं सायख'जानाय सोद्रोमा कामेश्वर रायखौ हा संरैखाथि आरो सेरिकालचार बिफाननि बिबान होनाय जादों। बिथोनाव बुंनाय जादों दि BTCनि मावफुं सोद्रोमाफोरनि मोनथायखौ सानालासेनो थिखानाय बिफानफोरखौ मोजाङै सिबिथाइ होनाय आरो मोजाङै सामलायनायखौ थि खालामनो थाखाय बे राहाखौ खालामनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ मणिपुराव फिसा लांखारनाय जाथायाव सानै आइजो प्रेपाकनि मावथिखौ हमदों। मणिपुराव रैखाथि हानजाया साथाम उन्दै गथ'साफोरखौ लांखारनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै होबथाजानाय हानजा पिपल्स रिभलुसनारि पार्टी अफ कांग्लिपाक (प्रेपाकनि सानै आइजो सोद्रोमाखौ खादों। बे हमनायखौ 5 जानुवारि खालि थौबाव जिल्लानि कांगाबकआव खालामनाय जादों। दायनिगिरिफोरखौ कंबक कुलकपाम लैखायनि थागिरि 24 बोसोर बैसोनि कुन्दराकपम आरो थौबाल लावका मानिं लैखायनि 30 बोसोर बैसोनि थागिबि लिसम होननानै सिनायथि मोननाय जादों। गिबि मोनदांथिनिफ्राय मिथिनो मोनो दि उन्दै गथ'साफोरखौ होबथानाय आफादाव थिसननायनि थांखिजों खावनाय जादों। उनाव गथ'साफोरखौ इम्फल सोनाब जिल्लानि उडसिबा अबां लैखायाव मोननाय जायो। बेनिफ्राय बिसोरखौ रैखाथियै बोखांनो हायो आरो बिमा-बिफाजों लोगो मोनहोफिनो। पुलिसआ गंसे गुफुर गाबनि मारुति 800 रेजिस्ट्रेशन नम्बर MN061329 बो बोखांनो हायो, जायखौ लांखारनायाव बाहायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। बे जाथायजों लोब्बा थानाय गुबुन हेफाजाबगिरिफोरखौ संदाननानै हमनो थाखाय नाजागासिनो दं होनना पुलिसआ बुंबावो। गुबुन मोनसे खौराङाव दङ ड्राग्स लानानै पुलिसआ 5 सुबुंखौ हमदों, हेर'इन जब्द खालामो। पुलिसआ गुवाहाटीआव गोबां संगालि हाबाफारि लानानै 5 सुबुंखौ हमनो हायो आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय हेर'इन, गान्जा आरो भां जब्द खालामो। पानबाजार पुलिस थानानि मोनसे हानजाया 2 नं रेलवे गेटआव 20 बोसोर बैसोनि मीना दास मुंनि सुबुंखौ हमनो हायो। नागिरनायनि समाव 9.40 ग्राम लिरथायनि हेर'इननि 4 वायल बोखांनो हायो आरो जब्द खालामो। बे एखे जायगायाव गुबुन मोनसे अपारेशनाव पानबाजार पुलिसआ फकिरगन्जनिफ्राय 11.7 ग्राम लिरथायनि हेर'इननि 6 वायल मोननायनि उनाव 26 बोसोर बैसोनि आइनुल हकखौ हमनो हायो। फारसेथिं दिसपुर पुलिसनि मोनसे हानजाया थि खौरांनि सायाव खामानि मावनानै काहिलिपारानि नरकासुर पाहाड़नि मिया बस्तियाव पानी टांकीनि साखाथियाव शान्तनु कारनि न'आव सिग्रोमो। बे अपारेशनाव न'निफ्राय 8.762 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो आरो जब्द खालामो। गुबुन मोनसे मख'जाथाव जथाय जाथायाव गड़चक पुलिस थानानि मोनसे हानजाया रुटिन चेकपइन्टनि समाव AS25CC0872 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय गंसे अल्ट' गारिखौ होबथायो। पुलिसआ गारिनि सिङाव गंनै बरायाव 32.78 किल'ग्राम गान्जा आरो गंसे पलिथिन बेग मोनदों। गारि आरो गंनै मबाइल फनफोरखौ जब्द खालामो आरो बेयाव थानाय सानै सुबुं 25 बोसोर बैसोनि रन्जन कलिता आरो 35 बोसोर बैसोनि कुशाल दास होननानै हमनाय जायो। जोबथा खौराङाव दङ MP दिलीप शइकियाआ दरंआव सा 352 बेरामिफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होयो।
समबारखालि दरं उदालगुरिनि एमपि दिलीप शइकियाआ दरं जिल्लायाव केन्सारजों लोगोसे गोब्राब बेरामजों भुगिनांनाय सा 352 बेरामिफोरनो गिबि मन्थ्रिनि जर'खा राङारि हेफाजाब बिथांखि SUHRID-नि सिङाव चेक रानना होयो। एमपि शइकियाआ गावनि भेबरघाट मावख'आव खुंजानाय मोनसे फोरबो फालिनायाव गासै 20.1 लाख रांनि चेक गथायना होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै शइकिया बिथाङा बुङो दि बे राङारि अनसुंथाइनि गेजेरजों बेरामिफोरनि फाहामथायारि खरसाया बांलांनायखौ खमायनायाव मदद मोनगोन। बिथाङा बुंबावो दि थांनाय बोसोरफोराव बे बियाबनि सा 4,000 सो बेरामिफोरा गिबि मन्थ्रिनि जर'खा राङारि हेफाजाब स्किमनिफ्राय मुलाम्फा जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।